Good morning to all. आं दिनै बे भिडिअ'आव बर्गनि सोमोन्दै फोरोंथाय होनाय जागोन। बर्ग जायखौ जों स्क्वायर होननानै बुङो। नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां आरो सोलोंनानै ला। बर्ग जों बर'नि बर्ग होननानै बुङा, इंराजियाव स्क्वायर होननानै बुङो। बेखौ नायलांदो। बे भिडिअ'नि गेजेरजों आं मोननै सानजिमानि अनजिमा एबा 2 डिजिट नाम्बारफोरनि बर्गखौ माबोरै 3 एबा 4 सेकेन्डनि गेजेरावनो मावफुंनो हायो बेखौ फोरोंनाय जागोन। माने 2 डिजिट नाम्बारनि स्क्वायर दिहुननायाव जोंहा थोंजों सानजाबनायाव गोबां सम लायो। बे गोबां सम लानायखौ जों खमायनानै 3 एबा 4 सेकेन्डनि उनावनो सर्टकाट ट्रिक बाहायनानै जों माबोरै मावफुंनो हायो बेखौ आं फोरोंनाय जागोन। मोननै सानजिमा गोनां अनजिमा होनोब्ला जोङो 10 निफ्राय जागायनानै 99 सिमखौ बुजियो। 10 निफ्राय जागायनानै 99 सिमखौ। अब्ला नायलांदो, आं गिबियावनो मोनसे एग्जाम्पल होनाय जादों। बे एग्जाम्पलाव दङ जोंहा 12नि बर्ग दिहुननांगौ। 12नि बर्ग बा 12नि बर्ग दिहुननायाव जोङो बोरै खालामगौमोन? 12 जों 12 सानजाबगौमोन। 12 जों 12 बेबायदि सानजाबो। बेबायदि सानजाबनायाव जोंहा गोबाव लायो। बेबायदि सानजाबनायाव जों बोरै सानजाबगौमोन? 2 जों 2 सानजाबो 4, 2 जों 1 जों सानजाबबा 2, बिनि उनाव बेबायदि होनानै जोङो 1 जों 2 जों सानजाबनानै 2, 1 जों 1 सानजाबनानै 1, बिनि उनावहाय ओरै दाजाबो 4, 4, 1। होमबा 12नि बर्गआ जोंना बेसेबां जायो? 144। बेहाय जोंना टाइमा गोबाव लायो। दाना आं बे गोबाव लानायखौनो 3 सेकेन्डनि बिथोरावनो एबा 4 सेकेन्डनि बिथोरावनो माबोरैहाय बानायनो हायो बेखौ फोरोंनाय जागोन। नायलांदो, जों गिबियाव मा खालामनांगोन? बे 12 स्क्वायर एबा 12नि बर्ग दिहुननायाव जोङो मा खालामनांगोन? गिबियाव बेबायदि सिन बोनानै ला सुबिदानि थाखाय। दानिया जों मा खालामगोन? नैबे गिबियाव जोंना 1 दं, होमबा 1 नि स्क्वायर खालाम। 1 नि स्क्वायरा बेसेबां जागोन? 1 नि स्क्वायराव 1, बेखौ जोङो 1 लिरालासिनो 01 लिर, मोननै डिजिट थानाय, 2 सानजिमा थानाय। बिनि उनावहाय 2 निबो स्क्वायर खालामदो। 2 स्क्वायर खालामबा जोंना बेसेबां जायो? 4, बेखौ जों लिरगोन 04। बिनि उनावहाय बे मोनथाम अनजिमाखौ जोंहा सानजाबजोब। 1 जों 2 जों आरो पावार 2 जों सानजाबजोब। सानजाबजोबा जोंना बेसेबां मोनगोन? 4, बेखौ जों लिरगोन 04। 04खौ दानिया जों नैबेहाय बेबायदि होगोन। 0, नैबे 4। बेबायदि होखांनायनि उनावहाय जोङो ज' दाजाबजोबगोन। ज' दाजाबजोबबा जोंना बोरै जागोन? नायदो, दाजाबबा बे फैगोन 4, 0 जों 4 जों 4, 1 जों 0 जों 1। अब्ला जों मोनबाय 12 स्क्वायरा। 12 स्क्वायरनि बर्गआ जोंना जागोन 144। दे दानिया फैदो जोङो माखासे एग्जाम्पल लाबावनोसै। खोथायै खोथा जोङो 99 नि बर्ग दिहुननांगौ। 99 नि बर्ग एबा 99 स्क्वायर, बेयो बेसेबां जागोन? बेखौ जोंहा थोंजोङै सानजाबब्ला गोबाव सम लागोन। बेनिखायनो जों सर्टकाट ट्रिकआव बेखौ बानायोब्ला जोङो दहाय जेरै बानायदों एरै। दे बेहाय जों गिबियाव 9 नि स्क्वायर बानायग्रोगोन। 9 नि स्क्वायराव जोंना जागोन 81। आरो नैबे मोनसे 9 नि स्क्वायरावबो जोंना जागोन बेसेबां? 81। बिनि उनाव मोनथामबो सानजिमाखौ सानजाबजोबदो। 9 into 9 into 2 सानजाबजोबा बेसेबां जागोन? 9, 9, 81 जाखाबाय। 81 आव जोंना 2 सानजाबदेरबावदो। 81 आव 2 सानजाबदेरबावोबा जोंना फैगोन 2, 162। दाना बेखौ बेहाय लिरदो। बेहाय माबायदि लिरगोन? 2, 6, नैबेहाय 1 बिदि लिरदो। बिनि उनावहाय ज' दाजाबजोबदो। ज' दाजाबजोबबा मोनसिगोन 1, 8 जों 2 जों दाजाबबा 10, 1 हाथिलि, 6 जों 1 जों 7, 1 हाथिलिजों 8, बिनि उनाव 8 जों 1 जों बेसेबां जागोन? 9। अब्ला 9801 जागोन जोंना। 99 नि स्क्वायरा 9801। नंगौना नङा? जों बेखौ केलकुलेटाराव जों नायनो हायो। बेखौ जोङो केलकुलेटाराव नायबा मोनगोन। केलकुलेटाराव जोङो 99 into 99 समान नै 9801। अब्ला जों मोननाय जाबाय। थिग बिदिनो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै। दा जों खोथायै खोथा जेनेबा 15
खोथायग्रा जों दा 15 नि जों लानोसै जों 15 खौ देरसिगोन 15 होल स्क्वायर दाना जों बेखौ बानायबा फैदो जोंनाव 1 स्क्वायर 1 into 1 जायो बेखौ जों लिरनांगोन 0 1 बेनि उनावहाय 5 स्क्वायर बा सानजाबा बेसेबां जागोन जोंहा 25 बेनि उनावहाय मोनथामबो अनजिमाखौ सानजाबजोबा जोंहा बेसेबां जागोन 1 जों 5 जों सानजाबा 5 सानजाबनाय 10 खौ जों बेहाय बेबायदि लिरनांगोन 10 बिनि उनाव ज' दाजाबजोबदो ज' दाजाबजोबबा जोंहा जागोन 5 2 2 होमबा जोंहा 15 नि बर्गआ बेसेबां जायो 225 दे दा नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो हमवर्क होनोसै नोंथांमोना न'आव टेस्ट खालामनानै नायबानो जाबाय 29 नि बर्गआ माबायदि जागोन नोंथांमोना बेखौ ट्राय नायदो बेनि उनावहाय 85 बेनिबो ट्राय नायदो दे बेखौ नोंथांमोना नाजादो नाजानानै नोंथांमोना रोंखागोनखि रोंखागोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो नोंथांमोना अनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों